खुलुमबाय फरायसा लोगो नोंथांमोन गासैखौबो गोदान मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय। स' फरायसा लोगो नोंथांमोन दिनै आं बे भिडिअ नोंथांमोनजों डिसकास खालामनो नागिरदों चेप्टार 5 नि आद्रा थानाय जा सोंथि आरो फिननायफोर दंमोन आरो जोङो सिगांनि जा बे चेप्टार 5 नि इम्पोर्टेन्ट भिडिअ दा बेवहाय जोङो 2015 मायथाइनिफ्राय 2019 मायथाइयाव जोङो अलरेडि डिसकास खालामखांबाय आरो बे पार्ट 2 भिडिअआव आं नोंथांमोनजों डिसकास खालामनो नागिरदों आद्रा थानाय जायफोर बोसोरफोर दंमोन 2020 आरो 2021 मायथाइनि जा डिसकास खालामनो गोनां दंमोन बेनि सोंलुफोरखौ लानानै नोंथांमोनजों सावरायगोन। स' गोबाव खालामालासे भिडिअखौ जागायनोसै। स' फरायसा लोगो नोंथांमोन दा बेवहाय नैबे 2020 मायथाइयाव फैदों बे सोंलुआ आरो बे जाबाय बेनि जा 2020 मायथाइनि जा अपसनेल फैना चुज द कारेक्ट एन्सार गिबिं फिननायखौ सायख'। दा बे सोंलुनि फिननाया नोंथांमोना बे जा आं नैबे PDF खौ होदों थामहिनबा नोंथांमोना पार्ट 1 आव थांनानै कुइसन नाम्बार 7 खौ नायफिनब्लानो जाबाय। बे कुइसन नाम्बार 7 जोंनो बे एखे कुइसन होनाय जादों 2020 आवबो, बेखायनो आं बेवहाय कुइसनखौ लिरफिननाय जायाखै। स' नोंथांमोना बेवहाय कुइसन नाम्बार 7 खौ नोंथांमोना नायफिनबानो जाबाय, बेवहाय दंखायो। दा नैबे कुइसना दा बे सोंलुआनो 2020 मायथाइयाव फैफिननाय जादों। आं बेवहाय लिरनाय जायाखैमोन। स' नोंथांमोना बेवहाय नैबे 2020 मायथाइयावबो फैदों बे सोंलुआ। स' बेखायनो आं होफिननाय जायाखै। स' एन्सारा बेबायदि एखे जाहैगोन। दा कुइसन नाम्बार 14 निफ्राय आं डिसकास खालामसै नोंथांमोनजों। दा बेवहाय सोंलुआ सोंदों गोदान आन्थोरारि खान्थिखौ लिर। गोदान आन्थोरारि थख'लाया मेन्डेलिभनि आन्थोरारि थख'लायनि गुलुं गुजुंखौ माबोरै होखारनो हादोंमोन? दा 2020 मायथाइयाव फैदों, गासै 3 मार्क्स दङ। दा बेनि फिननाया बेबायदि जाहैगोन। गोदान आन्थोरारि खान्थिया जाबाय गुदि मुवाफोरनि धोरोमफोरा बिसोरनि गुनद्रासायारि अनजिमा हिसाबै आन्थोराव खामानि मावो। मेन्डेलिभनि आन्थोरारि फारिलाइया गुनद्रासायारि मोदोम बांनाय हिसाबै गुदि मुवाफोरखौ फज'नायाव समान रासायनारि धोरोमनि गुदि मुवाफोरखौ आलादा जानाय नुदोंमोन आरो गुबुन रासायनारि धोरोम गोनां गुदि मुवाफोरखौ जयै हानजा मोनसेयाव लाखिनाय नुदोंमोन। गोदान आन्थोरारि फारिलाइयाव गुनद्रासायारि अनजिमा बांनाय हिसाबै गुदि मुवाफोरखौ फज'नायाव समान अरजाबग्रा इलेक्ट्रन गोनां गुदि मुवाफोरा एखे हानजायावनो गोग्लैयो। जिहेतु गुदि मुवाफोरनि रासायनारि धोरोमा अरजाबग्राथिनि सायाव सोनारो, बेखायनो मेन्डेलिभनि गेना गोरोन्थि थालांनाय फारिलाइया फोसाबजाबाय आरो खारियारि धातुफोरजों हाइड्रजेनखौ बिनि इलेक्ट्रनारि साजायनायखौ नायना एखे हानजायाव लाखिनाय जादों। स' एसे गोलाव जागोन बे सोंलुनि फिननाया। स' नोंथांमोना भिडिअखौ पस्ट खालामनानै लिरना लाब्लानो जाहैबाय। स' एन्सारा बेनोमोन। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय, स' फरायसा लोगो नोंथांमोननि थाखाय आं गासैखौबो लिरनानै होनाय जाहैदों सोंलुफोरखौ। बेवहाय बेखौ नङाबा बेखौ अरबो दङमोन कुइसनफोराव। स' अरनि जा कुइसन होनाय दं बेफोरखौबो आं नोंथांमोननो एन्सारखौ होनो नाजादों। बे अरनि एन्साराबो इम्परटेन्ट। स' बेबो 2020 मायथाइयाव फैनाय। दा नोंथांमोना 14 नाम्बार सोंलुनि फिननायखौ हायाब्ला नोंथांमोना बेखौ लिरनो हायो। बे जाबाय अरनि कुइसन। दा बेवहाय सोंलुआ सोंदों निउलेन्सनि अक्टेभ खान्थिया मा? निउलेन्सनि अक्टेभ खान्थिनि बेखाबुफोरा मा मामोन? दा SSLC 2020 1+2 गासै 3 मार्क्स दङ। बेनिफ्राय दा बेवहाय सोंलुनि फिननाया बेबायदि जाहैगोन। दा बेवहाय निउलेन्सनि अक्टेभ खान्थि बायदियै मोनफ्रोमबो 8थि गुदिमुवाया गिबि गुदिमुवानि धोरोमफोरजों समान आरो बिथाङा बेखौ दामनाय देनाय 8 देंखोजों रुजुदोंमोन। दा बेबायदि लिरब्लानो जाहैबाय। आरो बेनि जा बेखाबु निउलेन्सनि अक्टेभ खान्थिनि बेखाबुखौ बेखौ आं होनो नागिरदों। दा बेवहाय नोंथांमोना पइन्ट हिसाबै लिरनो हायो। नाम्बार 1 पइन्टआव दङ अक्टेभ खान्थिखौ केलसियामसिमल' बाहायनो हानाय जानानै फैदोंमोन। केलसियामनि उनाव मोनफ्रोमबो 8थि गुदिमुवाया गिबिनि बादि एखे धोरोमखौ मानिया। बेबायदि लिरब्लानो जाहैबाय। आरो नाम्बार 2 नोंथांमोना लिरनो हायो निउलेन्सआ सानना लादोंमोन दि मिथिंगायाव मोन 56 गुदिमुवाफोरल' मोननो हायो आरो इयुनाव गोबां गुदिमुवाफोरखौ संखांनो हानाय जाया। नाथाय उनाव गोबां गोदान गुदिमुवाफोरा संखांजादोंमोन जायफोरनि धोरोमफोरा अक्टेभ खान्थि मानियामोन। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुनि जा फिननाय बेयो जाहैबाय बेबायदि। नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय बे मेन्डेलिभनि आन्थोरारि फारिलाइ बाहायनानै दिहुननाय Al गुदिमुवानि अक्साइडनि फर्मुलाया जाबाय। बे जाहैगोन नाम्बार 1 आव दङ मा? नैबे नाम्बार 1 नि जा अपसन एन्सार बेनो जाहैगोन
Al2O3 एलुमिनियाम अक्साइड बेखौ लिरब्ला जाबाय नोंथांमोना 2021 मायथाइ टाइम एबा स्पेशल एग्जामिनेसनाव फैनाय बे सोंलुआ। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय 17 नाम्बार आरो बेवहाय 17नि एआ सोंदों मेन्डेलिभनि आन्थोरारि थख'लायनि खान्थिखौ लिर। बियाव दङ मेन्डेलिभनि आन्थोरारि थख'लायनि मोननै मोनफुंनाय खाबु आरो मोननै बे खाबुखौ मख'नो होदों। दा बेनि ए नाम्बारनि जा सोंलुनि फिननाय बेबायदि जाहैगोन। मेन्डेलिभनि आन्थोरारि थख'लायनि खान्थिया जाबाय गुदि मुवाफोरनि धोरोमफोरा बिसोरनि गुनद्रासायारि मोदोमबां हिसाबै आन्थोराव खामानि मावो। बेनिफ्राय बिनि जा सोंलु बे सोंलुनि फिननायफोरा बेबायदि जाहैगोन। मेन्डेलिभनि आन्थोरारि थख'लायनि मोननै मोनफुंनाय खाबुफोरा जाबाय नम्बर 1आव दङ रासायन बिगियानगिरिफोरा बिथांनि आन्थोरारि थख'लायखौ गोदान आन्थोरारि थख'लायनि बिथा खालामनाय सानखांथायनि सोरजिग्रा होननानै गनायथि होदोंमोन। दा बेबायदि लिरबाय आरो नम्बर 2 मोननै लिरनो होदों जोंखौ। नम्बर 2 नोंथांमोना लिरनो हायो मेन्डेलिभनि गुबुन मोनसे मोनफुंनाय खाबुआ जाबाय गेदेमा गेसफोरखौ संखांनायनि उनावबो बेसोरखौ थाखानाय फारियाव गोहोम खोख्लैयाजासे गोदान हानजायाव फज'नो हानाय जायो। बेबायदि लिरदो। बेनिफ्राय बे खाबुफोरखौबो लिरनो हायो नोंथांमोना। मोननै बे खाबुफोरा जाबाय हाइड्रजेनखौ आन्थोरारि थख'लायाव जेबो थि जायगा होनो हानाय जायाखै आरो नम्बर 2 लिरनो हायो नोंथांमोना। गुबुन मोनसे बे खाबुआ जाबाय मोनसे गुदि मुवानिफ्राय गुबुन मोनसेसिम थाङोब्ला गुनद्रासायारि मोदोमबांफोरा थि खान्थिजों बारायलाङा। बे मोननै बे खाबुखौ नोंथांमोना लिरनो हायो। बेखौ लिरनो हायाब्ला गुबुन मोनसे नोंथांमोना बे कुइसनखौ लिरनो हायो। अरनि कुइसन बे सोंलुआ 18 नाम्बारा आरो बेवहाय सोंदों बिदिन्थिजों ड बेरेनारनि 3 अरजाबखौ बेखेव आरो बियाव दङ ड बेरेनारनि 3 अरजाबा निउलेन्सनि अक्टेभनि जौथुमावबो हाबफादेरदों नामा। दा 2021 मायथाइयाव फैनाय बेफोर गासैबो। बेनिफ्राय बेवहाय ए नाम्बारनि जा सोंलु बे सोंलुनि फिननायखौ नोंथांमोना बिदि लिरनो हायो। ड बेरेनारआ दिन्थिदोंमोन दि 3 अरजाबाव जेब्ला मोनथाम गुदि मुवाफोरखौ गुनद्रासायारि मोदोमबां बांलांनाय बादियै लिरनाय जायो अब्ला गेजेरनि गुदि मुवानि गुनद्रासायारि मोदोमबाङा गुबुन मोननै गुदि मुवानि गुनद्रासायारि मोदोमबांफोरनि गड़ अनजिमानि समानफ्राम जायो। बिदिन्थि बादियै लिथियाम सडियाम आरो बिथिं दङ मा पटासियामनि 3 अरजाबखौ ला जायनि गुनद्रासायारि मोदोमबाङा फारियै 6.9, 23 आरो 39.0 आरो लिथियाम आरो पटासियामनि गुनद्रासायारि मोदोमबांनि गड़ अनजिमाया सडियामनि मोदोमबांजों समान जायो। दा ड बेरेनारि 3 अरजाब खान्थि बायदियै जों जेब्ला नैबे 6.9 आरो 39 बे मोननै मोदोमबांखौ जेब्ला दाजाबो आरो दाजाबनानै जेब्ला जोङो बिसोरनि गड़ अनजिमा दिहुननाय जायो 2 जों राननानै होयोब्ला जोङो गेजेरनि नैबे सडियामनि गुनद्रासानि मोदोमबांजों समान मोनगोन। दा बेखौनो लिरनो होदों नोंथांमोना। बेबायदि लिरब्लानो जाहैबाय। भिडिअखौ पस्ट खालामनानै लिरनो हायो। गुबुन फारसेथिं नोंथांमोननो जुदि PDF खौ नांगौब्ला डिसक्रिपसनाव मोनसे लिंक होनाय दङ। बे लिंकनि गेजेरजों एप्लाइ खालामनायनि गेजेरजों थांनानैबो नोंथांमोना बेखौ मोननो हागोन। बेनिफ्राय बि नाम्बारनि जा सोंलु बे सोंलुनि फिननाया बेबायदि जाहैगोन ड बेरेनारनि 3 अरजाबा निउलेन्सनि अक्टेभनि जौथुमावबो हाबफादेरदों। बिदिन्थि हिसाबै लिथियाम सडियाम आरो पटासियाम एखे जौथुमावनो थानायखौ नुनो मोनदों। बि नाम्बारनि जा सोंलु बे सोंलुनि फिननायखौ बेबायदि लिरब्लानो जाबाय। बेनिफ्राय 19 नाम्बार आरो बे जा नोंथांमोननि 2021 मायथाइयाव फैनाय सोंलुफोर बे चेप्टारनिफ्राय गासै 7 मार्क्स फैदों। दा नैबेबो नोंथांमोननियाव दङमोन 2021 मायथाइयाव। गुबुन फारसेथिं मोनसे अपसनेल कुइसन थायो बेनिफ्राय 3 मार्क्सनि नोंथांमोना जास्ट दासो एसे सिगाङाव दिन्थिनाया नैबे 18 आरो 17 बे मोननैजों बे अर होनाय दङ। बेनिफ्राय आरो नैबे 19आबो नोंथांमोननाव फैदों। दा गासै 7 मार्क्स नोंथांमोना कुइसनखौ नायोब्ला मोनथिगोन। बेनिफ्राय दा 19नि सोंलुआ बेबायदि निउलेन्सनि समाव बेसेबां गुदि मुवा मोननाय जादों होनना साननाय जादोंमोन। निउलेन्सनि गुदि मुवाफोरनि थाखो राननायाव जागायजेननाय गिबि आरो जोबथा गुदि मुवा मोननैनि मुं लिर। बबे गुदि मुवासिम निउलेन्सनि अक्टेभ खान्थिखौ बाहाय जानायखौ मोननाय जादोंमोन। दा बेवहाय 2021 मायथाइयाव फैनाय बे सोंलुआ गासै 3 मार्क्स दङ। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ। बेनिफ्राय नेक्स्ट एन्सारखौ नोंथांमोना बिदि लिरनो हायो निउलेन्सनि समाव 56 गुदि मुवा मोननाय जादोंमोन। निउलेन्सनि गुदि मुवाफोरनि थाखो राननायाव जागायजेननाय गिबि गुदि मुवानि मुङा हाइड्रजेन आरो जोबथा गुदि मुवानि मुङा थ'रियाम।
निउलेन्सनि अक्टेव खान्थिखौ केलसियाम गुदिमुवासिमल' बाहायजानायखौ मोननाय जादोंमोन। स' बेबायदि जेरै सोंलुआ जेरै बेबायदि फिननायखौ लिरब्लानो जाहैबाय। स' नोंथांमोना जुदि मोजां प्रिपारेसन खालामदोंब्ला गासै फरायसाफोरानो मोजां मार्क लाखिनो हागोनखौ जों आसा खालामो। जेरै सोंदों बेदि एन्सारफोरखौ लिरब्लानो जाहैबाय। जोङो बड' बा एमआइएल साबजेक्ट बायदि एसेबां बानायनानै लिरनो गोनांथि गैया। जोङो 3 मार्क्स सोंदों। दा बेवहाय 3 मार्क्सआव नोंथांमोना बेबायदि जेरै सोंदों बायदि कुइसन एन्सारफोरखौ लिरब्लानो नोंथांमोना 3 मार्क्सआव मोननो हागोन। स' आसा खालामो गासैनिबो एग्जामा मोजां जागोन आरो फरायसाफोरनिफ्राय आंनि मोनसे सोंलु जे नोंथांमोननि थाखाय फैबाय थानाय समफोराव मा रोखोमनि भिडिअफोर लाबोनांगौ नोंथांमोना अन्नानै कमेन्ट्स बक्सआव कमेन्ट्स खालामब्ला मोजां मोनगोन। अब्लाना जोंबो मोनथिगोन नोंथांमोननो मा रोखोमनि भिडिअफोरनि गोनांथि जादों। स' उननि गोदान मोनसे भिडिअआव नोंथांमोननो गोदान मोनसे चेप्टार लानानै फैगोन आरो बेवहाय जोङो बेबायदिनो थांनाय बोसोरफोरनि कुइसन एन्सारखौनो डिसकास खालामनाय जागोन। स' नोंथांमोना जोंनि चेनेलाव सोमोन्दो थाबाय था आरो जोंखौ बिदिनो सापर्ट खालामलांबाय था। थेंक इउ फर वाचिं। बाय बाय।